दावहा नांनानै हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला रुवाद दावखा थाखमा दावहा नांदोंमोन। बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों बिथांमोनहा फैनांदोंमोन। गोरोन्थि लामाजों थांनाय मोनसे नंखाय लामा, इउपिपिएल माने नंखाय लामा, थगायनाय लामा, बेखौ मिथिखाथारनानै आं बोरैहाय इउपिपिएल थाबावनो। बेनिखायनो आं दा बिपिएफआव सापर्ट खालामफिननाय आंनि गोरोन्थिफोरखौ हमदांनो हाजोब्बाय। हमदांनो हाजोबनानै दिनै माने माबाखौनो बिपिएफखौनो होसोफिनजोबनायखौ जोङो नुबाय आरोखि। जाया बिसोर गोग्गामालाय मा जानो। सन्दननि अबस्थाखौ नोंसोरो मिथिनाय नङादां। जायगायाव समस्थियावथ' आङो थख' ओमफ्राय माबायाथ' जेनबाय थाखायोमोन, मा होनलाय खाम्फाया। ओमफ्राय रेवरियानि अबस्था खुनु मोजां नङा, जाम्बा आरोखि। राजनितिक बे दोलोआव हाबनायनि थांखिया मा माने बे खोथायाथ' अनेक गोथौ जाहैबाय। राजखान्थियावथ' हाबनो गोसो गैया, दाबो हाबाखै, सापर्ट खालामदों। ओमफ्राय सापर्ट खालामदों, फोसावदिं मेलफ्राव बाहागो लाफादों। थारमाने बे बिपिएफ दोलोखौ देरहाजानो लुबैदों, बे रोखोम आरोखि। आं पार्टियाव हाबाखै, गोदोबो इउपिपिएलआवबो हाबाखै, आं सापर्टल'सो खालामदों। आरो दा आं इउपिपिएलखौ गारनानै मानो बिपिएफखौ सापर्ट खालामफिनखो बेखौथ' बयबो बुंलागासिनो दं। दिनै इउपिपिएलआ मा खालामलांखो मा खालामलांदिया, हारिखौनो दिनै थेर बेथेर खालामलांबाय। दिनै हाग्रामा महिलारिमोन, मा होनो बिएलटिफोर बिराद दावहा नांनानै हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला रुवाद दावखा थाखमा दावहा नांदोंमोन। बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों बिथांमोनहा फैनांदोंमोन। बेबादि गिलु बालु खस्थ' खालामनायनि उनावसो बिथांमोनहा बे बिटिसि सुक्तिखौ खालामनानै लाबोदोंमोन। 6 सिडिउलाव जोंनि बर'लेण्डखौ बानायनानै लाबोनो हादोंमोन आरोखि। दा बे गोहो गोनां मोनसे माबा 6 सिडिउल जोंनि बिटिसिमोन। दा बे गोहो गोनां बे मोनबोनाय गोहोफोरखौनो दिनै इउपिपिएलआ बा एबसुआ नस्थ' खालामजोब्बाय। इउपिपिएलआ बे रोखोम आरोखि। गावसोरथ' बिटिआर एकर्ड खालामनानै बिराद गिदिर मोनबाय होनदोंमोन। आलादा रायजोनि एसेबो खम नङा, बे बिराद मोजां जिनिस। आरो बिराद मोजां जिनिस लाबोनायखायनो मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो इन्टेलेक्सुयेलफ्रानो गावसोरखौ बिराद बाख्नायदों होननानै लाबायबायदोंमोन। खिन्थु दा फैयै नुबाय नङा, बहा आलादा रायजोनि बहाथ' एसे नङा मा नङा, मालाय बिएलटिफोर लाबोनाय बिटिसिनि पावारफोरखौसो बिसोरो धंस' लेथेर फिथेर खालामनानै होबाय। आरो जों दा गिथाव बाथाव मोनसे लामायावसो फैफिनबाय। जोंनि इयुन जोलैफोरनि गथ' गथायफोरनि भबिष्यतआ मा जाहैनांगौ, बिसोरनि थांनानै थाहैनाया मा जाहैनांगौ। दिनै गासिबो दायलुट जाजोब्बाय, मोनखानाय पावारफोरखौ गासिबो खोमाजोब्बाय। गासिबो दिनै नायदो बड'लेण्डआव कन्ट्राक्टारफोरखौबो नायदो, कन्ट्राक्टारफ्रा गासिबो बड'लेण्डनि बाहेरानिजोब, कुन इउपिनिनो दिल्लीनिनो गुवाहाटीनिनो बबेबा माबानिनो बड'लेण्डनि बाहेरानि जोब आरोखि। दा कौटि थाखानि खामानिखौ बिसोरसो मावो। आगोलावबा हाग्रामा सारनि दिनावबा बड'लेण्डनि मानसिफ्रानो मावोमोन। बड'लेण्डनि मानसिफ्रा बेफोर रांखावरिफोरखौ मोनजायोमोन आरोखि, गोसारोमोन। बड'लेण्डआव गोरिब गुन्द्राफोरनाव थाङोमोन, खामला मावनो मोनोमोन। मैगं थाइगं फानग्राफ्राबो मालाय मोजां रोखोम फाननो हायोमोन, ना फानग्राफ्रा मोजां फाननो हायोमोन। दा बे जिनिसानो गैला आरोखि। मथा मथि सेस खालामनानै होबाय। दा बे सेस खालामनानै होबायखौ नुनानैनो आङो इउपिपिएलनिफ्राय फैबाय आरोखि। इउपिपिएलआ जे गोरोन्थि लामाजों थांनाय मोनसे नंखाय लामा, इउपिपिएल माने नंखाय लामा, थगायनाय लामा, बेखौ मिथिखाथारनानै आं बोरैहाय इउपिपिएल थाबावनो। बेनिखायनो आं दा बिपिएफआव सापर्ट खालामफिननाया बेनो आरो। सरकारखौ दासिगोन, ओमफ्राय इसोराबो अनबाय खोमा। जों दा बिराद गिदिंबाय, बड'लेण्डआव गिदिंजोब्बाय। गासिबो माने गोरोन्थिफोरखौ, इउपिपिएलनि गोरोन्थिफोरखौ हमदांनो हाजोब्बाय। हमदांनो हाजोबनानै दिनै माने माबाखौनो बिपिएफखौनो होसोफिनजोबनायखौ जोङो नुबाय आरोखि। बेखौ नायनानै जों खाथाङै बुंनो हायो जे जेरैखि जाया बिपिएफआ गभर्नमेन्ट दासिगोन आरोखि। बिसोर हाजारखि बुंनानै लादोलासै बिसोर दानो हाला आरोखि। थगायनायखौ मिथिजाबाय थारमाने। बिसोरखौ लानानै जाया बिसोर गोग्गामालाय मा जानो। सन्दननि अबस्थाखौ नोंसोरो मिथिनाय नङादां। जायगायाव समस्थियावथ' आङो थख' रग' बरनाय बुंला। जायखिया गैखाया, बेलाय एकदम सेसखा, बेलाय जेनबाय थाखाबाय माथो। ओमफ्राय माबायाथ' जेनबाय थाखायोमोन, मा होनलाय खाम्फाया। ओमफ्राय रेवरियानि अबस्था खुनु मोजां नङा, जाम्बा आरोखि।
नोङो हाग्रामाया देरहा होबाय थांनाय बाराव बे जमदुवारनिफ्राय ब्लड गारनानै बबेबा बिजेपियाव हाबलाहैबाय दा सेस खालामना लाबाय बि आरो फोथायखाला बिसोरखौ बोरै फोथायनांगौ ओंखायनो बिसोर फेक्टर नङा आरोखि बिसोरखौ मोनदों होननानै इउ पि पि एल आ दुगा दुनानै लाबां गैया आरोखि जाया बे हा हामबायसै दे थेंक इउ दे